हारिनि जय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय। हेलो फ्रेंड्स, आशा खालामदों बयबो मोजाङै दं। नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायगोनाय थाबाय। नोंथांनि गेजेराव मोनसे ब्लग भिडिअ लाना फैबावलायबाय। जोंना ब्लग भिडिअआ बे स्कुलनिनो, जोंना सेकेन्ड डे दिनै स्कुल उइक आरो बेजों लोगोसे दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम सान बयबो मिथिखायो आरो बर' रावा गेवलांथों। नोंथांमोनखौ बयनिसिमबो बर' थुनलाइ जोनोम साननि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। जोंना दिनै प्रग्रामा दङ। दिनै खन्थाइ आवरायनाय थागोन, कुइज बादायलायनाय, मिथिसारि बादायलायनाय, बिदिनो बायदिसिना सावगारि आखिनाय। आसा खालामो बयबो मोजां मोनो आरो भिडिअखौ नायलांबाय थायो जोबजासे। आं मोजाङैनो मोजांसिनाव मोजां देखायलांनो नाजाबाय थागोन। भिडिअखौ साबसिनाव साबसिन लाबोनो नाजागोन। आसा खालामो बयबो सापर्ट खालामो एबा नायलांबाय थायो। आं भिडिअखौ देखायलांसै, स' नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा। फिरफिला बिरहोनाय समाव बयबो मान होगोन। बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरनाय लोगो लोगोनो बेखौ खर'आव सोनानै बर' राव गेवलांथों जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय। दिनै 10 नभेम्बर बे गोथार सानाव बेयाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जे जोङो बर' थुनलाइ आफादनि फिरफिला उरायहोदों। बे उरायहोनाय हाबाफारिखौ दैदेननाय जोंनिनो गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमिनिनो फोरोंगिरि सार अनजय ब्रह्म आरो बेजों लोगोसे जोंनि बे फरायसालिनिनो लेङाइ गोरायुं आरो बेजों लोगोसे जों सफैनो हादों जोंनि सामलायफुं आफादनि नेहाथारि सार आरो बेजों लोगोसे साफ्रोम फोरोंगिरि, आंगो लोगोफोर आरो फरायसुला फरायसुलि अनजालु अनजालि। थ' दिनै बे गोथार सान होननानै बुंगोन जोङो। दिनै गोथार सान जोंनि बर'नि गेजेराव मोनसे गोथार सान दिनैनि दिना। थ' 16 नभेम्बर 1952 बे मायथाइयाव दहायनो जोंना बर' थुनलाइ आफादा जोनोम मोन्दों होननानै जोंनि सार अनजय ब्रह्मआ बुंखाबाय। जोङो बयबो मिथिगौ ने। दा जों दिनै थुनलाइ होननानै बुङोब्ला बुजिनांगोन आरो जों मेडियामखौ लानानै गोबाङा गोबां बाथ्रा बुङो, नाथाय बर' मिडियाम जा, इंराजि मिडियाम जा, आसामिस मिडियाम, बेंगलि मिडियाम जा, मोनसे खोथा होननाय दङ। जोंनि फरायसाफ्रा साननांगौ बहाबा थाङोबा बायजोआव थाङोबा आं बर' मिडियाम फरायनायसो, सोरबाया आं बर' मिडियाम फरायनायसो, आइ केनट स्पिक इंलिश, आं इंलिश बाथ्रा बुंनो हाया बा हिन्दी बाथ्रा बुंनो हाया। बे नङा। मोनसे खोथा होननाय दं दै, सोलोंनायाव मेडियाम मा जेबो मेटार खालामानो। मिथिबाय दा? सोलोंनायाव गियान लानायाव मेडियाम आरो रावा जेबो मेटार खालामा, जेबो नोंखौ हेंथा होआ। जे फरायनानै जोङो गौरब जानो हानांगोन। जोंनि रावजों, जोंनि लिरथिजों, जोंनि बै लिरबिदां जोंनि बिजोंजों जोङो फरायनो मोनदों। जोङो बिराद गोसोआव गोग्गानाय लानो हानांगोन। जों होनो हाबाय आरो बाखि थाबावनायखौ जों नेक्स्टआव होगोन आरो। दा दिनै जोंहा खेला धुला गैया, सारानो अलरेडि नटिफाइ खालामखाबाय आरो बै नटिस बर्डआवबो नटिफाइ खालामखानाय दङ दै। होमबा दिनैनि हाबाफारि बायदियै जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय दङ दिनै आरो गाबोना, माने नैथि आरो थामथि डेस आरोखि, डे 2 एन्ड मिथिस्लाबै बुंनायखौबो जोङो नार्सारिनिफ्रायनो केन्सेल लादों। बाहागो लानानै आरो बेखौ हायाबो जानो हाग्रा जायखिजाया नार्सारिनिफ्राय केन्सेल होदो आरोखि। एक्सटेम्पर स्पेसावबो जोङो फिसा फिसा पेपार लादों, बेनि सोदोबानो थागोन। खान्थाल, जोगोनार, स्कुल बायदिसिना बिदिनो नाम थालाबायगोन आरो।
नायनानै मा मोनो बेखौ बरनायनानै खिन्थाबानो जाबाय। दा लिरनायनि थाखाय जोङो मोनसे आयदाबो होदोंमोन पान्डामिक कर'ना भाइरास माने COVID-19 बेखौ जोङो माने फरायसालियावनो लिरनानै लाबोनोबो होदोंमोन, न'आवनो लिरनानै लाबोनोबो होदोंमोन। न'आव लिरनानै लाबोनानै दिनैसिमनि गेजेराव साबमिट होनांगौ आरो बेबायदि। Jangan lepas ini.